इसोरो फानलु मारियाव एवदोंना या थायो खनबानोमोन नामा ना जावदों जाव खनबाखै मोनबाय बायो जावोब्रा फैजोब्बाय ओइ बारसै kusengra aduh gua awas tuh Buria mendelin lah. Oh masih cobai. Iya gitar. Kan ya, saya sempat tuh apa tuh sambil. Pisajwni kitab sunangdwng नै आं गगा मोननायखायसो सुथारदों नोङाबा सुवा Смотрю. दे दाबो सुखाङाखै आंनि दख'ना दाबो सुखाङाखै आंनि खुनुरुखुम सुबायल' नै ओमफ्राय आंसो लामहैनांसिगौनो जाओ इधर आ जाओ वीडियो में आ जाओ ये लो ये कौन है हैंडसम बॉय कृषा का दादा है ये भैया जी लामग्रोनोसै र' tung. Ayo. मा ओंख्रि संदों जानानै दा मा ओंख्रि संदों नायनो र' क्या सब्जी है मैंने नहीं बनाया मम्मी जी ने बनाया है देखो तो सही इस पे क्या है फोर ओ ये भी डॉट इधर क्या है थाइजौ बाबाया बांसिन थाइजौजोंसो ओंखाम जायो ये सुबह का पात सबाय ओंख्रि ओंखाम सबाय ओमफ्राय अमा बेदर भाजा नैबे आंना सबाया खारै होयो
ओंखाम जानोसै आंहा अमा बेदर सबायजों दाउजों दाउआबो दरसेल' सबायजों दाउ अमा बेदर भाजा माने आंना दाउआ मैयानिसोमोन आरो बेखौनो सबाय ओंख्रियाव होदेरदों आङो आं जागोनसै र' ओमफ्राय दाहाय लोगो मोनगोन नोंथांखौ सिलि मोनबाय नै मामिया मामि सिलि मोनबाय नोङो दुदानो सिलि मोनबाय मा मुसुरनो रोंबाय नामा नोंलाय खुगायायनो उन्दुनोसो ओंखारबावबाय खोमा हनै उन्दुबावनोसै गोबाव उन्दुथारबाय हाबा दाबो माबायाखै मानसि दुगैखांबाय खिथाया नैनि दुगैखांबाय उसा गानबाय दुगैखांबाय देलायखांबाय मुहिबो जाखांबाय थाम्फै अरजादों नै फैसाया खावलायाव थाम्फै अरजादों आंजों नैनि बिराद नायो इयो मबाइलखौ नुसनबा दे मावजि दंना मबाइला खिथु उनथिंनिफ्रायनो नायो खोमा माबेलाय मामि हेलौ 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 हेलौ